জিরানি এলাকা চবননগর এডিসি এলাকা এর রেড মান্নাই এরপর বরকাঠাল রাজচমতাই লেফুঙা অমাই এলাকা গোबां मा दङ लुङा हाइ खेत दै गोनां हाय दबा माइबो हामिया एलाका रग माइबो हामिया माइबो हामै था माइबो आचास खाइमाना ना खाजेन ताकु माइबो आचास खाइमा आबताय सालसा नायनाय जों ताय सालसा सालायनाय आबताय कायसा पुस्किनि थांनायनाय जों आबो नारि खाजेन ताकु माइबर आगे दा हिंगा अब नों आगे माइबर हनि सामाय तासिं आबतायसो साले द 2 বছর পর বাইসা বাইসা বড়টা आगे बिसिंनि लाइ वाइसो वाइसो माइबर ना बिसिंनि परे बर बमान दो नंगर ब मास रग माइबर माइबर अगस्त मास माइबर भाद्र मास माइबर भाद्र आसिन कार्तिक अग्रन के रावै आल चोय तैसा आकार आल चोय हान फान खैरिवै जाथेरिवै चुन्दिर सारै तैसा आ फियोगिरि फिउताना 3 मास बैसे 1.5 किलो का करफु 3 मान बाय मात्र मास कथाम बाय बा 3 मास बाय नों 1.5 केजि कारफुकारी मानो बेलायखान नांमानि का 3 मास बाय 1.5 केजि कागला डाइरेक्ट ना खायका आप्रोके 6 आन गानार गानानि बरग माने 3 मास बाय 1.5 केजि काया हिनि मुनि लायग्रा उपुइला सोय और कुछ पोना बागै नाम ने बो 100 आके आं और का दिने हे ओ चिकन न 10 टा दाम तो गाने 1.5 केजि मासा 10 टाका फियोगै फानो 1.5 केजि का काइंका त लाबङै थाङो 3 मास बाय डाबल लाब 3 मास बाय हिंगा नों माइबोरि फानो सि पुस्किनि खरि लाब मानो हिनि साइ मानो हिंगा आबन त अब माइबरले अबले छुं पुकुर बैखे आसे 3 बছর जाका भाइगे पुकुर नष्ट खा खेत से नष्ट खाइ आनो 3 बছর बर बोले अब अरे फियाबा नंगर माइबो बरै फुनुगो माइ बरै फुनु के माइ बरमले ओरो बेरकानि फुना माइ प्राय 70 मदक माने दा 70 मन एक बছর मिसिं 70 मन माइ हिंगा 70 मन माइ त नং 3 मास 4 मास गेता बागी 8 मास हिंगा नों 70 मन बे त 2 बছর माइ चाउ 2 बছর चापाया माइ नों बारासि माखि बिनाय बेलाय खान खानाता 4 मास ने माइ त 70 मन खाताय 8 मास तो थागबा कि वरलांग रखना 8 बছর बिसिङो 8 मास बिसिङो आबो दबा 2 लाख থেকে 2.5 लाख 8 मासनि बिसिङो 2 लाख 2.5 लाख ओ तुइनि ओ जागाने जागा के माइके 70 मन रांके बছर 2 लाख থেকে 2.5 लाख माइका 70 मन आ हिंगा 2 लाख होइते 2.5 लाख फालि मानो बছर काइसा नि बिसिङ 12 मास नि बिसिङ खाजन ताकु सब स्क्रिप्ट ताकलाय जबादि भिडियो बेलाय लगनाय भिडियो पार्ट रंनाय किसा खालगे मानायले ने खाजन ताकु सब नो प्रश्न खायमा नो क्वेश्चन खायमाने आं काइसा का नायतो गैरिनाय आं ताबो काइपें कक बे कक सानानि बस कांगा थांलायनाय न काइपें कक सामारंग न खा कलक खनायले जबादि जरा कक बर सानाय र काइपें कक मसं कक बुसि लायगला सिनर काइपें मसं कक सानाय र बुतंगा आचास खायने ब्रन बुचुं पिना नांनाय खाजन ताकु सा नाकार सानजाव जतन हामबाय।